गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय। दा आरो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि गेजेराव। जोबोद दुखु नांथावना हरनि समबो बायदि बायदि जाथाय जाफ्लेबाय थानाय जाथाय आरो गोदान गोदान सुबुं जाथायाव गोलैगासिनो दं आरो जाफ्लेगासिनो दङ। दिनै जोंनि बर' आइजो सुबुंफ्रा मानो बुजिनो रोंला आं बेखौसो बुंनो लुगैयो। गावनि लाइफआव मा जागोन मा जाया बेखौ मानो बुजिनो रोङा। आं जोबोद दुखु मोनदों बे भिडिअखौ नुनानै आरो दा नोंथांमोन आं फारि फारि खोन्थालांनो सानो आरो आं एसे आंनि बुंनाय रावजों एसे आं मटिभेट होनो लुगैदों। मानो होनबा मानो बिदि जायो? आजिखालि जुगा मा जानो हमदों जोंनि बर'नि समाजाव बेसेबां बेफोरबायदिल' माने अबजन बादि माने सानस'नो रोङै मेलेम गैयै बायदि माने बेफोरबायदि जाथायखौ मावफ्लेबाय थादों। सासे गारजेन गैयै सासे आइजो माहारिया गोसो जाबानो बिदेश बेरायनो हाया बेखौ आं बुंनो लुगैयो। सासे हौवा बा सासे सेंग्राबा गोसो बायदि बिदेश बेरायनो हायो। सासे आइजो एबा सिख्लाया बिदेश बेरायनोबा सासे गारजेन नांफागौ। दिनै सासे बांगाल सुबुंजों थांदों नायदो। बेयाव आं फरायनानै नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बरथलानि सामाद आलि मुंनि दुथां सुबुङा क'क्राझार जिल्लानि सानै हिनजावसाखौ लांखारनाय दायाव रायजो राजाफोरजों हमजादों। दा रायजो राजाया हमनायखौसो हमनाय, जुदि हमना मोनामोनब्ला नोंसोर मा फानै जानायसोमोन। बेखौ दिनखाथांलै हमना मिथिखायो फानै जासिगौमोन नोंसोर। दिनै बे नोंनि मा जायो? हय नोंनि जायगानि मानसि जानो हागौ। दिनै गोदो गोदो रावजों नोंखौ बुरखायदों जानांगौ, थाखा फैसा बुरखायदों जानांगौ, मोनसे मोजां मोजां खामानि होगोन बिसोरनो खोन्थादों जानांगौ, बेवहाय बुरखायदों जानांगौ। आं बेखौ थाल लानानै बुंनाय जादों। नाथाय इमान मानसिखौ फोथायनांगौआ गोरलै नङा, गोब्राब। गोबां मानसिफ्रा बिदिनो गोदो गोदो रावजों बुरखायो, नोंखौ आमुखा खामानि होगोन बायदि बायदि खामानि होगोन होननानै नोंसोर गोसो गुदुं जानानै थाङो आरो न'खरावबो खबर होदों होआखै बेनिबो खुनु माबा गैया। दा जों एगजामपोल सानना मोनो जे नै हरनि सम नायदो, नै हरनि सम नैबे गारिया हरनि समबावसो नैबे बे सुबुङानो लाना थांग्राया नैबे बे जोंनि बर' सुबुं नामा बेफोरबायदि हाबा मावनो? बर'बा एसे फोथायजाथाव। नोंसोरखौ मा खालामना लांनो नागिरदों जों डाइरेक्ट बुंनो हाबाय। नोंसोरो ओरैबायदि जायगायाव दोनहैगोन ना आरो न'खरनि सुबुंफ्रा मोनफिननो नङा, ओरैबायदि जायगायाव लांगोन। आरो मा हिसाबै ओंखारलांदों आरो नोंसोरबो सासे बर' आइजो जानानै जों बे जायगायाव थांबा मा जागोन मा जाया एसे बुजिनांगौमोन, साननो गोरों जानांगौमोन गाव गावनो। नोंसोर उन्दै नङाथ' नै आं बयखौ नायनानैथ' बहुद गोबां गिदिर नुबाय। आरो नोंसोर मबाइल लाग्रा सुबुंबाथ' जोंनि बर'नि जाथाय बेसेबां जाफ्लेबाय थानाय नोंसोर मिथिबाय जानांगौ। आसुरित दे जोंनि बर'आ दे। बेबायदिनो जोबनो गैयै जाथायल' जाथाय जाबाय थायो। मानो गियान गैया? दिनै आं बेखौसो बुंनो लुगैयो, मानो गियान गैया? दा आं बे ससेखौ आं फरायबावनो लुगैदों। मख'नो गोनांदि खौरां मोननाय बायदिब्ला दुथां सामाद आलिजों लोगोसे सानै हिनजावसाखौबो क'क्राझार पुलिस थानायाव हमना दोनदों। हामदों, आंनि थाखाय गाहाम, मोजां। दिनै जोंनि बर' आइजोआ जुदि ओरैदि दा आङो बुङो रायजोफोरा हमदों। दिनै जोंनि माखासे बर' सुबुं रायजो राजाफ्रानो हमना दोनदों आरो हमनानै लाखिनो हादों एबा बासायनो हाबाय होननानै आङो जोंनि बर' सुबुंफोरखौ आङो जायफोर बेखौ बासायनो हादों एबा बेबायदि खैफोदाव लांनो गोनांखौ बा जोंनि बर' आइजोफोरखौ बासायनायनि थाखाय आङो गासैखौबो साबायखर होयो। मानो होनब्ला बेफोरबायदिनो जों नों आंहा गावनि बर' सुबुंखौ फेहेरनायाव मदद होलायाबा आरो बेफोरबायदि जाथाय थांफ्लेबाय थानायखौ होबथायाबा सोरथो होबथाबावनो। बेखौनो आं जोबोद साबायखर होयो जोंनि बे माखासे बर' सुबुं बासायगिरिफोरनि माखासे सुबुंफोरखौ। दा आं जोबोद दुखु मोनदों आरो ना मानो बेफोरबायदि जाफ्लेबाय थायो जाथायफ्रा। दा आं सुंद'यै भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो आरो ससे क्लिप होगोन। नैबेयाव रायनाय दं एसे। बिदि फैफालाबायनो नाङा। सोर थिनामोन बिसोरजों थांनो? फैफालाबायनो दा गेदेर गासिनो दं। मारै गाबागाव सोरबा माबा मोनसे लांनो मा जागौमोन? मारै लाखिनानै बर' मानसिखौ बुंबाय आं बुजायबा गाज्रि खोनाबाय बिसोरो। मा एसे दुखु नांथाव नायलाय। एसेबां दुखु मोनदों आङो बेखौ खोनानानै दा माबायदि। आरो दंबायो मोनसे भिडिअ नै बेयाव बे जाय लांग्रा मानसिमोन बेखौ साजा होनाय जादों आरो बेयाव जाय मानसिया लांदोंमोन बेखौ बेयाव साजा होनाय जादों। सरि बिलायथारदों बेयो। मा सरि? दायखौ मावनो हादोंबा मा सरि होनांगौसो बिदिखौ आंनि थाखाय। दा आरो बेयाव मा बुंनाय जादों खोनासंनो हागोन। बर'नि माबाखौ हिनजावखौ दोनखाग्रा नैबे बिगुरा बर' हिनजाव दोनखाग्रा नैबे गासिबो लाजोबदो आरो फैसाखौ दाला ज'थ' दं गाव हरजोब। नांमारगौ बर' हिनजाव दोनखारग्रा होनना बुंदों बेयाव।
सोमोनांथाव दुखुनांथाव जोंनि बर' आइजोफोर एसेबाव गियान जादोलै सयथिबो जेबो आं बे सुंद'यै बे रावखौनो फोरमायबाय नोंथांमोना गासैबो मिनिंखौनो बुजिखाबाय आं बुंनो गोनां बारा बाथ्रा गैया दा बे भिडिअ'नि गेजेरजों एसे सांग्रां जादों होननानै आं लुबैयो दा बेबादिनो जाबोगासिनो दं जाथायफ्राबो आरो बेफोरबादि दाजासै आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामबाय जय बर' हारिनि